हेल' लोगोफोर, दिनै 74थि उदांस्रि सान आरो दिनैनि दिनाव आं नोंथांमोननि सेराव माखासे गोदान निउस लाना फैदों। बेनिखायनो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक कमेन्ट खालामना दाबाव। गिबियावनो दङ रायजो सोलोंथाइ बिफाना प्राइभेट फरायसालिनि प्रि प्राइमारिनिफ्राय लानानै क्लास 12 सिम 1 मेनिफ्राय लानानै फरायसालि खुलिजासिम फरायसाफोरनि मान्थलि फिसखौ 25% रेहाय होनो थाखाय खावलायदों। अनलि प्राइभेट फरायसालि। नैथियाव दङ 2020 मायथाइनि गाहाय मन्थ्रि मेडेल बान्थाखौ मैया फोसावनाय जादों। गासै 29 पुलिस बा रैखा बिफाननो होनाय जादों। बे बान्थाखौ आरो अर खोमोरग्रा बिफाननि 6 जन सुबुंनो होनाय जादों। बेखौ आसामावसो दे। थामथियाव दङ मदि सरकारा मोनसे मोजां थांखि लादों। साखरि गोमानांगौ जायोब्ला जेनेबा दा कर'ना भाइरास खायफा सुबुङा साखरि गोमानांगौ जादों आरो बेबायदि गोमानांगौ जायोब्लाबो 6 दाननि मासुलनि खावसे मासुलखौ मोननो हागोननो। जेनेबा 6 दाननि मासुलनि खावसे मासुलखौ मोननो हागोननो आरो बेखौ अटल बीमा ज्योति कल्याणनि गेजेरजों मोननो हागोन होनना फोरमायदों। ब्रैथियाव दङ समबारनिफ्राय शुक्रबारसिम सप्तायाव सानबा खुलिगोन जनताबादी एक्सप्रेस गुवाहाटी टु तिनिसुकियासिम। बाथियाव दङ भारतजों सोरजिजानाय कर'ना भेक्सिन कभाक्सिन मुलिनि गिबि क्लिनिकेल ट्रायआव मोजां फिथाइ मोननो हादों आरो मानसि सोलेरनि थाखाय रैखाथि होनना फोरमान मोननाय जादों बा मानसिनि देहायाव जेबो इफेक्ट खोलैया, माने एक्सट्रा इफेक्ट। आरो सेप्तेम्बराव नैथि क्लिनिकेल ट्रायलखौ खालामनाय जागोन होनना मिथिनो मोन्दों। दथियाव दङ नलबारियाव पुलिस बिफाना 6 जन सुबुंनि सिखाव हान्जाखौ हमो। बे सिखाव हान्जाया आइटिसि डिस्ट्रिबिउटर मुवा बेसाद लांलाय लाबोलाय खालामग्रा गारिनिफ्राय 1,46,000 रां खावदोंमोन। स्निथियाव दङ WHOआ बुंदों जाग्रा आदारनिफ्राय कर'ना भाइरास सन्देरनायनि जेबो दासिम खारि बा तथ्य गैया आरो आदारनि गेजेरजों कर'ना भाइरास सन्देरनायनि जेबो सन्देह खालामनायनि गोनांथि गैया। 8थियाव दङ बे खेबाव ISI उदखारि हान्जानि थांखिया RSS आरो BJP नेता। बे खोथाखौ बुंदों दिल्ली पुलिसा। 5 आगस्तआव अयोध्या राम मन्दिरनि भूमि पुजननि उनाव बे खौरांखौ मोननो हादों होनना दिल्ली पुलिसा फोरमायदों। 9थियाव दङ भारतखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय बेंनो थाखाय चाइनाया पाकिस्तान, नेपाल, श्रीलंकानि उनाव एबार बांलादेशखौबो गावनि आखाइ मुथायाव लांबाय। भारतजों नांजाबना थानाय सोनाबथिं पाकिस्तान, खोला श्रीलंका, साहा नेपाल, सानजा बांलादेश बेफोर हादरखौ चाइनाया गावसोरनि आवथायाव लांबाय। चाइनाया बांलादेशनि एयारपर्टनि टिका लाभ खालामदों। भारतआबो नाजादोंमोन बे टिकाखौ लानो, नाथाय मोनाखिसै। चाइनाया बांलादेशनि 8,000 फसंथाननि थाखाय जुन दाननिफ्रायनो मार्केट बेखेवना होदोंमोन। 10थियाव दङ हरिचरन नार्जारी, बिटिआरनि सासे सुबुं फुटबल गेलेगिरि। बिथाङा एबार हायद्राबादखौ एबार गोदानसो बेखेवनाय जादों। बे ग्रुपखौ हायद्राबादखौ सिगाङाव हायद्राबाद FC होननाय जेबो ISLनि टीम गैयामोन, नाथाय दा ओंखारबाय गोदान आरो बेवहाय हरिचरन नार्जारीया गेलेगोन 2021 आरो 2022 मायथाइयाव। आरो बेखिनियानो। बेनि उनाव दङ जोंहा 11आव मैया गासै कर'ना गोदान मोननाय जादों 2,706 आरो कामरुप मेट्र'आव 719, डिब्रुगड़आव 264, कामरुपआव रुरेलाव 258, नगावआव 145 आरो बेनि उनाव दं मैया गासै थैदों 6 कर'ना भाइरासजों। बिथांमोननि मुङा जाबाय लेट राहमत आली चौधरी 40 बोसोर बैसोनि हाइलाकान्दिनिफ्राय, लेट आब्दुल बरिक 38 बोसोर बैसोनि कामरुप मेट्र'निफ्राय, लेट बेन्जामिन तेरां 52 बोसोर बैसोनि कार्बि आंलंनिफ्राय आरो दङ लेट ओस्मान आली 52 बोसोर बैसोनि, लेट रेनुका बरा कामरुप रुरेलनि, रेल आब्दुल रहिम 72 बोसोर बैसोनि गवालपारानिफ्राय आरो मैया गासै हगारना होनाय जादों, डिसचार्ज खालामदों 2,310 आरो टटेल केसेसखौ नायोब्ला 74,501, डिसचार्जआव दं 51,693, एक्टिभ केसेसआव दङ 22,630, थैनाया 175 सिम बांबाय आरो माइग्रेटआव दं 3। दिनैथ' 74थि उदांस्रि सान। भारतआ उदांस्रि मोनदोंमोन 1947 मायथाइनि 15 आगस्तआव आरो पाकिस्तानाव उदांस्रि मोनदोंमोन 1947 मायथाइनि 14 आगस्तआव। सानसेल' डिफारेन्स। आरो बांलादेशआ उदांस्रि मोनदोंमोन 1977 मायथाइयाव आरो भारतआ उदांस्रि मोनजेननाय समाव प्रेसिडेन्टमोन राजेन्द्र प्रसाद आरो प्राइम मिनिस्टारमोन जवाहरलाल नेहरू। आरो बेखिनियानो। जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट खालामदो।